दरजा ini berubah सिङावबो प्लास्टार गोजा सिङावबो प्लास्टार आरसिसि आरो नैबे दै नाला बियो एकदम बियो आरसिसि एकदम बहाय थांनो जोङो दा बे समाव गियान धर्म समाजनिफ्राय नैबे देवदुवा एबा बर'जों मोदायनि दरखं बेखौ सफैदों। दा बेयाव सफैनायनि गाहाय दैदेनगिरि थुलुंगागिरि जोंनि गेजेराव सासे गेदेमा दं। बिथाङा सिगां समाव जोंनि कख्लाबारि समस्तिनिफ्राय एमपि बेनि उनाव बिथाङा माबा मोनसे गोबां समाजनि खामानि मावनायनि थांखि दं। बेजोंनो लोगोसे बिथाङा जोबोद थुलुंगा होनानै जोंखौ लाफानाय सफैदों। दा बे दन्दरखौ लानानै बिथां गेदेमाया मा बुङो आं बिथांखौ नैबे समाव दा जों जि जायगायाव दङ बे जायगाया बड'लेण्ड हालामनिनो सिङाव थानाय कख्लाबारि समस्तिनि दैजिमानि साहाजों थानाय सा सानजा खर'जों थानाय मोनसे जायगायाव दंफैयो, जायखौ जों मोनसे खलं एबा दन्दरबो बुंनो हायो। जों दहाय बेवहाय जाय जायगानिफ्राय फैदों बै जायगानिफ्राय खंखासिमसो थाबायनानै 6 किल'मिटारसो जाफैबाय। बे जोङो गियान धर्म समाज जारगाव भुटियापारानि जि फोथार दं बे फोथारनिफ्राय फैयै फैयै नैबेसिम फैनानै 6 किल'मिटार जाफैबाय। जाफैनानै दा जों फैफेराखैमोन, दिनैसिम फैफेरनाय मानसिफोरजों जयैनो जों फैनानै नुफैबाय जे बे दन्दरा जोबोद सोमोनांथाव। जाय दन्दरफोरखौ गुबुन हादरनिमोनब्ला दाहालागि साखोन सिखोन खालामनानै रिसार्च खालामनो थाखाय मोनसे खाबु होनायनि सरकारा लाहार फाहार लागौमोन। दा थिग बेबादिनो जोंनियाबो बेबायदि खामानिखौ सुजुग होनायनि राहा लायोब्ला थारैनो जोङो सरकारि भाबैबो मुलाम्फा जागोन। बे ओनसोलनि मानसिफ्रा थांना थानायनि राहाखौ बेवहायबो मोनगोन। आंनि बायदिबा नैबे जि दन्दर दङ बे दन्दरा बेनि ओनसोलनि मानसिफ्रा बेखौ देवदुवारबो होनो, बुंनो थाङोब्ला मोदाय दरखं आरो। दा बेखौ सोर नुदोंमोन सोर नुवाखै जोङो दिनैसिम रिसार्च खालामनो नाजानायबो जायाखै, हमदांनायबो जायाखै। नाथाय जोंनि अनुमान बायदिब्ला आं साननाय बायदिब्ला बे थारैनो गोदोनि समाव भुटिया आरो बर' राजानि गेजेराव
बे नांलाय खमलाय जायोमोन बे सिमामोन बेयो दा इण्डियानि सिमानि सिङावनो दङ भुटियापारानि ओनसोलावनो दङ बे हिसाबै बे सिमा नेनायनि मोनसे खरंमोनबो जानो हागौ थाखुमानायनि मोनसे राहा नालाबो जानो हागौ आरो बियो दा ओंखायनो बेयाव मोनसे जारिमिनारि मोनसे मा सर्स दङ बे सर्सखौ लानानै जोङो रिसार्च खालामनायनि राहा लायोब्ला बे खरंनि सिंफोराव बे नालानि सिंफोराव माबा मोनसे जारिमिनारि मोननो हानायनि सुजुग दङ आरो दा ओंखायनो बेखौ लानानै जोङो मोनसे दावबायथिलि बानायनो हायो बेवहाय सिबिनाय मोनसे थानसालि गायसननो हायो बेजोंनो मोनसे जोङो सरकारि भाबै मोनसे बेखौ रिभिनिउ मोननायनि राहा खालामनो हायो आरो बेजोंनो जोङो खामानि मोननायनि जि राहाफोर मावना जानायनि जि राहाफोर बे राहाखौ बे ओनसोलनि मानसिफोरनो होनो हायो आरो बिदि मावनो हायोब्लासो निस्सय फैबाय थानाय समफोराव जायखिजाया सरकारानो जायाथों मानो सरकारनि खामानिखौ मोजाङै मावलांनानै मानसिनो खामानि होनायनि थाखाय मोनसे मोजां राहा लानाय जागोन आरो खामानि मावनाय जागोन अब्लानो गासैबो मानसिनि जि दांनाय उखैनाय लुबैनाय बेखौ जौसे सुफुंनो हायाब्लाबो थारैनो रायजो राजाफोरजों अनसायजागोन गावनि जारिमिनखौ बोखांनाय जागोन बे ओनसोलखौ फकासाव लाबोनाय जागोन बेनि थाखाय सरकारखौ मावलायनो आङो खावलायबाय गोजोन्थों फैफिनबाय जोङो नै दा जारगाव भुटियापारा गियान धर्म समाज फोथारसिम थांगासिनो दङ जोङो फिन ज'नो नोंथांमोनाव फैनो हागोन बिराद सोमोनांथाव जायगा खरं जायखौ मोदाय दरखं होननानै बुङो बेखौ गियान धर्म समाजनिफ्राय संनानै साखोन सिखोन खालामनानै मोनसे बेरायथाव जायगा खालामनो नागिरदों दा बेवहाय सरकारि हेफाजाब नांगोन बे हेफाजाबखौ होगोन होननानै आङो मिजिंथिबाय गियान धर्म समाजनिफ्राय गोजोन्थों दै आयौ मार मोजां जायगालै बिराद खस्थ' खालामग्रा दङ गियान धर्म समाजनि मावथिफारियाफ्रा साबायखर होबाय आङो बिथांमोनखौ जारगाव भुटियापारा गियान धर्म समाजनि मावथि बिथांमोनखौ दैदेनगिरिफोरखौ जोंखौ बेसिम लाबोनानै नायनो थाखाय बिजिरनो थाखाय सुजुग होफैनायनि थाखाय गोजोन्थों